जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो थाखानाय मोनसे मावथांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बेखौ बिथा खालामनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जनाय हालामाव थानाय बर' गामिफोराव बाइक हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे जनायाव जागायजेनबाय। धेमाजि जिल्ला हिसाबै जनायाव जागायनानै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'रायाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लागोन होननानै बिथांमोना थांखि लादों। दा बेवहाय बाइक हान्जा सुरनायनि गुबै थांखिया बेनो दे जोंनि बर' समाजाव एबा बर'नि जि गामिफ्राव आरो बर' ओनसोलफ्राव गले गले जाफ्लेबाय थानाय समाजनि जि थासारि बे थासारिखौ नोजोर बोनानै सुस्रांनांगौनि थाखाय जोङो बाइक रेलि लानाय जादों। दा बेवहाय जोङो मेन गुबै थांखिया जाहैबाय दिनै जोङो जोंनि जाखांफुबाय थानाय लाइमोनफोरखौ जों नुबाय थादों ससियेल मिडिया फेसबुक टुइटार बायदि बायदि आरो गामि ओनसोल टाउनाव बायदिसिना जाथाय जाफ्लेनाय जे बेनो जाहैबाय ड्राग्स जानानै बिजि थुनानै आरो भां खानि बायदिसिना बायदि रोखोमनि फेग्रा मुवा जानानै गावनि जिउखौ नस्थ' खालामनानै लानाय जों बेखौ नुबोबाय थादों। दा गावनि जिउजों लोगोसे न'खरनि थाखा फैसा धन सम्पति नस्थ' जालांबाय, गावनि फरायनायाबो नस्थ' जालांदों। दा बेफोरखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय जाखांफुबाय थानाय लाइमोनफोर आरो जोंनि दिथागिरि बिथांमोनखौ जों रायजोफोरखौ खावलायदों दिनै नैबे बाइक हान्जा सुरनायनि गेजेरजों। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय नैबे ओनसोलाव लाइमोन जि जाखांबाय थानाय जोंनि फंबाय बिनानावमोन जाय बैसो जास्लाबालासिनो हाबा जानाय जों बेखौबो नुदों। दिनै बेनिखायनो जोङो बिथांमोनखौबो लोगो हमदों, रायजोफोरजों लोगो हमनानै सावरायदों जे जोङो जेरैखि जाया बर' समाजनिफ्राय जों बर' समाजखौ नोरजिया जानायनिफ्राय रैखा खालामनोब्ला नैबे उन्दै बैसोआव हाबा जानायखौबो जों होबथानांगोन। आरो गामिखौ जों खावलायबोदों दिनै नैबे बाइक हान्जा सुरनायनि गेजेरजों जे गामिया मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो थाखाय मोनसे गोख्रों थांखि लानायनि गेजेरजों जोङो बुजाय आजाय दोननायनि बेब'स्थाखौ खालामनांगौ बेखौ जोङो गामिजों सावरायबोनाय जाहैदों। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय दिनै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जोंनि ओनसोलाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन दख'राफ्राव गोबां दङ। दा माखासेया खुनुरुखुमै सोलिदों, माखासेया थैहां थैहां अबस्था। दा बैफोरखौ जोङो माखासेखौ नोजोर बोनानै आरो सेलेक्ट खालामनानै जोङो हाबबोदों, सावरायदों, फोरोंगिरिफोरजों रायजोफोरजों सावरायदों। दा बेवहाय नै बाइक हान्जा सुरनायनि गेजेरजोंबो जों बे फरायसालिफोरखौ नोजोर बोनानै बुंबोदों दि जोंनि बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिथारनांगोन आरो जोंनि गामियाव थानाय एल.पि. स्कुल प्राइभेट भेन्सार जा बा सरकारि जा बेखौ फोथांनानै लाखिनांगौआ जों बयनिबो बिबान, दैदेनगिरिफोरनि बिबान आरो रायजोनि जोंनि बर' हिसाबै बर'नि बिबान। दा बे खोथाखौ जोङो रायजोफोरनो मेसेजखौ होदों। दा बेनि थाखाय गासै रायजो राजाफोरा जोंनो गोबां खोथा होदों जे फैबाय थानाय समाव गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फोरोंनानै जे मानसि दानायनि खोथा सिन्था सरसा खालामनाय बे खोथाखौ बिथांमोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बाइक हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनो मेसेज होदों। बे गोबां गोबावनि जि समयसा जेंना बियो जोंनि धेमाजि ओनसोलावहाय स्पेसियेलि बुंनो गोनां जाहैबाय सिमेन्ट सापरि सतीश बसुमतारी हायार सेकेन्डारि स्कुलाव 7 जन गुबुन बर' राव रोङै, रायज्लायनो रोङै, फरायनो रोङै बिथांमोना दिनैसिम हायार सेकेन्डारि सतीश बसुमतारी हायार सेकेन्डारियाव साख्रि मावनानै दंफैयो। बिथांमोना माबायदि फोरोंदों, माबायदि क्लास खालामदों जों मिथिया, खिन्थु जोङो सिगां समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खोथाखौ बुंबोबाय थादोंमोन जे जों बिथांमोनखौ जयेन जानाय समाव जयेन जाहोनो मोना। दा बेवहाय बिथांमोना स्कुल कमिटिजों रायज्लायदोंना सोरजों रायज्लायदों, जयेन जानानै दिनै माबायदि सोलोंथाइ लादों बेखौ जों दासिमबो बुजिनो मोनाखै। दा बेवहाय बुंनो गोनाङा बेनो जों जेरैखि जाया बेखौ आसाम सरकारजोंबो सावरायदों जे जाय बिथांमोनहा बर' फंसेबो बुंनो रोङा, बर' फंसे मोनसेबो खोथा लिरनो रोङा, भाषा बुंनो रोङै, दा बिथांमोनखौ ट्रेन्सफार खालामनानै जोंनि बर' बिजोंनि फोरोंगिरि बिथांमोनखौ जोंनो नांगौ आरो बिथांमोनखौ जोङो थिसन हरनांगौ होननानै जों आसाम सरकारसिम डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि हिसाबै बिनि उनाव जोङो लानांगौ लास्ट खालामसिगोन गोजोरथियारि सोलायनाय बेयाव जोङो थांखि आरो बे हाबाफारियावनो थांखिफोरखौ नोजोर होनानै दिनैनिबो समाजजों लोब्बा लाखिनानै माखासे जाफ्लेबाय थानाय जाथायखौ लानानै थानाय गुबुंले सांग्रांथि मेल फैनो हानाय जोंनि मानगोनां उन्दै बैसोआव हाबा जानाय
उन्दै बैसो हाबा जानाय नेहाथारि बर' गामिफोराव सोरनिबा हाबा जायोब्ला गोबां जौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सासे नेहाथारि दंबोयो दुगैनाय जौ बेदरफोरजों जोङो गोबां आलाय-सिलाय जों जानाय नुनो मोनदों फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। जोंनि उन्दै बैसोआव लेबार मावनाय आरो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै लेबार मावहैनानै गावनि जि बेसेन गोसा जिउफोरखौ जोङो खोमाना लानायखौ जों खोनाबोबाय थादों। मा होनो बेखौ बेंगालर केरेला मेघालयफ्राव थांनानै जोंनि गोबां लाइमोनफ्रा गावनि जिउखौ खोमानानै लाबाय। थिग बेफोरखौ जों नोजोर होनानै जोंनि बर' माहारिया सोलायथारनांगौखौ नोजोर होनानै जोङो दिनै नैबे जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जोङो गिबि साइकेल रेलि गिबि बाइक रेलि जों हान्जा सुरनाय लादों। बे हान्जा सुरनायनि गेजेरजोंनो जोङो रायजोफोरनि मोनफ्रोमबो गामियाव हाबै जोङो रायजोफोरखौ लोगो हमनानै जोङो दान्दिसेबाबो 1 घन्टा बा 1:30 मिनिट घन्टा जोङो रायजोफोरनि गेजेराव जोङो बिबुंथि लाखिलांदों आरो बे बिबुंथिनि गेजेरजों जों बुंदों जे जोङो फैबाय थानाय समाव गेरेमसा बर' माहारि दानोब्ला जों सोलायथारनांगोन आरो जों सोलायहोथारगोन। मानो होनब्ला जोंनि माखासे दानि जोंनि माखासे लाइमोनफ्रा जोंनि फेनाय मुवाफोरजों गफबलांगासिनो दं आरो जोंनि मावनाय दांनाय माखासे हाबा हारिमुफ्राबो जोंना गोमालांनो थांगासिनो दं। बेफोरखौ जों नोजोर बोनानै जों फिन आरो जोङो मोनसे गोदान गोग्गोमै बर' माहारि दानायनि नोजोर लानानै जोङो नैबे हाबाफारि मटर साइकेल रेलिखौ जों लानाय जादों। आरो लोगोसे जोङो बुंदों बर' गामियाव गामि हाबनानै जोङो बर' गुदि फरायसालिफोरखौ जों फोथांना लाखिनांगोन आरो गावनि बिमा रावजोंनो जोङो फरायनायखौ सोलोंथाइखौ लानो थाखाय जों खावलायदों। मानो होनब्ला जोंहा गावनि बिमा रावजों लानायाव जोंहा जेबो गिनांगौ गैया। जों गोबां फोरमानबो होनो हायो बर' बिमाजों जों जि रोंगौथि रोङोब्ला जोंहा मोनसे आब्रुथि गोनां सासे आबुं सोद्रोम गोनां सासे सुबुं जानो हायो। गियानजों जों बुंफबो आरो सासे बर' माहारि हिसाबै जों सिनायथि होनो हायो बे मुलुगाव। स' बेखौनो जोङो गामि हाबनानै रायजोफोरजों खावलायदों, रायजो दैदेनगिरिफोरजों जों रायज्लायदों आरो मोनसेखौ जों बुंबावदों जोङो बुंदों अख्राबो जों बुंबाय थादों जे जोंनि लाइमोनफोरा माखासे मबाइलफोरखौ जों मोजां हाबायाव जों बाहायाखै, गाज्रि हाबायाव जों बाहायदों। दिनै जों ससियेल मिडियाफोराव नुदों, इउटुबफोराव नुदों जोङो माखासे लाइमोनफ्रा जाथावै आबजाथावै भाषाफोरखौ बाहायदों, नायथावै देहाफोरखौ देखायनानै माखासे समाजफोरखौ गुबुंले खामानि मावबाय थादों। बेखौ जों होबथाबोदों आरो उन्दै बैसो हाबा जानायखौ जोङो दा बै आयदाखौ लानानै जों होबथानो थाखाय जों खावलायबोदों। मानो होनबा जोङो बेबायदिनो दिनै जाय जिनिसा जोंनि समाजनि बेरेखा बेखौ जोङो टटेल बन्द खालामथारनांगौखौ जों खावलायबोदों गामि हाबनानै। हाथिजान गामिनिफ्राय नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनाया एसे गुबुन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माब्लाबा जानाय, मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session,
बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।